Bye bye. Bye mami. Kok tahu? Nayan na logofornya. जोंहा दायो फेमिलि बेरायहैनोसै आं डिउटिनिफ्राय फैबाय ओमफ्राय दायो रेडि जाबाय जोंनि निउ बाइकजोंहाय आरोना गोदान बाइकजों नै फेमिलि गाखोनो थांसै फिसाजोआ बुं बुंलायदों नै गाखोनोसै मामे गाखोनो नागिरना नुबाय मामे ओरैसो फैदो फै एला गाखोदो नै गाखोदो थांसै थांना थाङा नोंलाय थांगोन दे गाखो गाखो इजों नङा ओइजो लेफ्ट साइड दे गाखोनो रोंला बेजों नङा इजोंसो इजों दे गाखो गाखोदो दे इजों नङा बैजो बे आथिङा बिजों नङालै इजोंसो लेफ्ट जायाखै बिदिबालाय बोरै गाखोनो हानो नोंलाय जारलासो दे दे सिगाङाव गाखोनो नागिरलायदों नामा फिसाजोआ इसोरखौ बायनोसै गैया रावबो होदो दा थांसै बेरायहैनोसै दसे ने मामि चलो मामि माजों इजों नङा हा बेरायहैनोसै मेलायाव थांनोसै ने इस जि खुसि मोनो इयो फैसा थाबोबाय फैसायानो थाबोबाय जोंना फैसा बेगानो अबेबा थां माबा ओइ रब्रा मामि बा बिफाखौ गारि सलायनि नारलायलायदों फैसाखौनो बावबोबाय ओमफ्राय फैसा बेगखौ दङ ओइ थांला होमबालाय लायबाय थाला केस फैसा लाबोनो बावदों बेसे लायो बेसेबां लादोंथाय जि खुसि फिसाजोआ थ' लोगोफोर जोङो मोनफैबाय नै बेरायनो जा मोजां जायगाया मेला बाम जाबावलानो फै र' आं खिथिनि बेबि साक ने मामे नों बेबि साक मोजां मोनो दा थ' थाबाय वाव नाइस वाव बेबि सायो फैदो मा सोरजों रायलायगोनलाय बाबा फैदों मेला मा मामे हा वाव नाइस बिराद बरिया खोब मोजां मोनो आरो औ Halo. Ayo, kasil.
Kasih udah. Wis. Dang nu mama nengah. Dang mami dang. Kasih. Thôi. Nơi yếu này. Nơi yếu bút đúng rồi, kasih ai này. Kasih. Wow. Mà thi này. Thi này nó ngay trên thay gì đấy. Đi lại này cứ thằng sẽ đi lại. Ini kah yang semua ini? Ai. Ini. Nyaw, boleh. Nơi mami này. Nơi. Nơi. Wow. Đi lên này, chú bắt đầu này. Này. Wow. Này mami này. Belek color ni nak. Iya. Masih somai na. Na pera mami na. Na. Oh. Telah baik. Ramai kan ni? Monster na. Kengana na. Kengana na ya ni. Lagi pernah saya yang pergi sana ni ya. Golden color. Baby shark. Nè mami. Wow. Này. Ấy chứ được. Này thi vậy sao? Rồi thi này cũng xí. Rồi mà không thi vậy mà đi thi vậy nơi. Mà đi thi vậy. Na. Ni ke mana le? Hah? Di mana? Ayu, mana thay? Jangan khoai rồi.
Oi, दै गदोंबाला ayo kasua bai जों ओरै लादो गाहायजों ओरैनो Asna, ini bina kucing ini ayo. Nah, untuk apa ini dulu? Mana iya mana? Jangan terus mengalah. Jangan anda. Di kana. Udah kasih warna jam ini. Udah kasih warna. Ayo. Handi langsung. Ayo, ini gini sana nggak tuh? Di gini deh. Ayo, jangan jauhเลย. Asna. Ro. Nah, shipnya nih. Nah, sandal. Sandal shipnya nih. लोगोफोर नायानो ना माने बिराद नाजों बुंफबजोबनाय जायगाया डिजाइन बनायनाय आरोना नै ना गासैबो ना so cute ना नै बा फिसानि नायनो ना गिदिरनि नायनो नाफोरानो गुफुर दङ Wow. Nei, mana bila nak kanda bayi sumber yang Joंनि दिखियाजुलियावसो मोनो बिदि नाखौ ना खान्दा नै बाब मासे साय नै गोरलैनि गोरलै फुवाननि फुवान गोरलै फुवान दंजोबो माने नायजाया नै बापरे माने ना गोजा आरोना सब ना गोजा खथानो नै बिसोरो आइस फट' खेबथारनो डिजाइना बोरावबो थांखो बिफा फिसाजो हा मासे साइज मा ना बेलाय एफा साइज गोसोम ना हनै Wow. Masih size nih. Ayo. Ubah thang apa ini selai? Tuh. Lawan. Nih kelai aku. Up. Masih size no? Ayo ganda kaki bayilah kugaya. Ini. Ai. Gini ya anda. Hai. Cho thắp ơi. Để ha gon trong này.
Tuh. Ayo sekarang kamu Mama ya. kamu nih Thấy nặng á, mua dần quá. Thau à. Thôi mami thôi. Wow, moजां mami. Yo, गिदिंगोन दा बियो. enggak kenal Thut. Thôi, ayo, gario. 지금이 김치기 중이네 Ấy là gario. enggak kenal hah À, bye bye. Bye mami. Geçme. Direse karar ver. Bye mami. Eish. Hả? Ừ. Mami. Mami bye. Để hơn nữa được. Mami. Bye bye. Hả? Harsing. Harsing mami. Bye mami. Hey. Mami. Gila lah aku. Ish. Gimana? Dan di situ bisa. Terus. Hah? Bye bye. 가그는 놈아 들래. Ish bye jalan yuk. Bye mami. Ish. Sia. Eso. Beda mami beda. Bah. Sabar.
जाबाय जाबाय मम्मी र' मामि र' बाबा लायगोन जाबाय मा जाबाय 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 ठीक है थैंक यू sir हाँ iya Coba ini. Ayo kakak. Ayo, jauh kakak. Jauh. mà đi đây được trời ơi thọ phơi cái đấy Beda, थांसै मामि चलो लोगोफोर फाइनालि नायखांबाय जोंहा ओरैबायदि इन्जय खालामबाय फिसाजोआ आरो नायबावनो नै थांबावनो आयो मा हमनांगौ ना आखाइ हमनांगौ ओमफ्राय बिमाखौबो बिफाखौबो आखाइ हमलायो दायो थांनोसै ने मामि थुदो थांसै जोंहा जाबाय एफा नायनानैलाय मा नांबावगौ गाखोबाय दा गारियावबो गाखोबाय थांसै थुदो हा आयौ नायबावनो दानाबा गैलाहाय ada no bumun saya deh बुम गाखोनोसै fai जोंहाथ' बुम गाखोनोसै bumun aja bye dah फैदो बुम गाखोनोसै बा फैनो नागिरलाया फैदो बुम गाखोनोसै फै no सैमा मासे नुथिनो हाया होसोलांखायो सैमाजों बिराद मोजां मोनो सैमा गाखोदो दे थांसै जोंहा दायो हा सिनायाबा बिफानि बिमानि गारिखौ गुदुंयो ओरै फै मामि ओरै फै ओइस गाखोथारनोसै बा हमथा मम्मी दे गोरा हम बाबानाव थांगोन आं थाला आंसो थांनो दे मामि दे बाय मामि बाय हा अबाव थांदो नोंसो थांदो ओइस थ' दायो थांनोसै जोंहा फैबाय हरनि 11:10 मा 10:11 माहा बेरायबाय थानो ने मामि ने 10:11 जालायलांबाय ओरैनोलाय मामि जि खुसि बिदि बेरायनो लांनो मोननांगौ फिसाजोखौ ओरैबायदि गोजोननाय मोनो खुसि जायो जोंहा आरो समखौनो मोनलाय लाङा सानफ्रामबो डिउटि मोनाबाबो
माला स्रां स्रां kada लाइट जोंनो Mana? Tangsoi. Wow. Gusu bisa jalan dong. Kamu gue? Hah? Bah. Zane apa gara naik sini? Beda. Mana kan? Hah? Es krim जानी मजा kan? आगे फ्री में कैसा kan? कैसे थे हाँ? ये कितना है कौन सा ये 20 का है Langsung. ये कैन कुछ हो गया ये Tuh, sudah. वो दो राइट Kumna sakra kena ya? Kumna sakra kena ya? क्या मेहमान है Oh, mama nih. Malah muncul udah menyenang dah. Hah? Oke. Es krim dan sih dah ya, Pak. Hey, Mama no es krim dan sih. Ay, mami. Ba. no Deh, jadi. Mau kayak mati Adam? ये और एक स्पून दे Ba, deh, za. 40 Deh. Es krim badai thina sekarang pilih lagi. जा खायो नाम क्या है क्या बनाया कितना का है सब्सक्राइब कितना का है ये है ना हाँ Tahu. Es krim badai विराट गदा bener ना बताओ क्या क्या है हाँ मम्मी क्या क्या है चलो दिखाओ हाँ क्या क्या है कबाब चाहिए हम लोग क्या कर रहा है ये देखो ऐश ये देखो इधर में ऐश हाय बोलो हाय बोलो मार रहा है